मा जादों बाइकआ? गोरान मस्त लेथ्रा जाबोबाय र' लामाया एसेबारे एसां गाज्रि सिंस्रि सिंस्रि सालो जोब्बाय आरो आंना उदालगुरि थाङो उदालगुरियान स्टाइल रायलायबाय ना नोंलाय उदालगुरिया फैनानै रावाबो सालायबाय आंनिया दिनैनि दिना न'निफ्राय ओंखारजेननायनिफ्राय बेनो बे ना सान्दुं नुदों खाथिया लामाजों फैबायथाय बिदिनो नै 1200 बोसोर मोनबाथाय एकदम दासो नै सिसि ब्लक जाबगासिनो दं जाबाय ना थांजायो नै आरोबा लासै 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 हेल' गाइस गुड मर्निं खुलुमबाय नोंथां बयखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायना लाग्रोबाय दिनै जों उदालगुरियाव थांगोन उदालगुरियावहाय हरनै थाहैनानैहाय डाइरेक्ट जों तेजपुराव थांगोन ओमफ्राय आंजों लोगोसे थांफागोन ओरैहाय नै ब्रादार सनि दङ बेनि थाखाय फार्स्ट राइड जागोन बाइक गोदानजोंहाय नैबे आं दाख्लै बेखौ भिडिअ खालामदोंमोन नैबे स्क्रेम 411 बेनि निउ बाइकनि ओमफ्राय जोंना ओरैनो लागेजफ्रा एकदम रेडि जाजोबखाबाय खाना लाजोब्बाय नै सानबैसे जागोन जों थाहैनाया सानबासो जागोन ना औ जोंनि चिराङावहाय थांनाय हराव अखा हानानै ओरैबायदि गुसु जादों ओमफ्राय दिनाबो दाबो एकदम क्लियारानो जायाखै सानाखौ मोजां नङा नै दाबो दा उदालगुरिथिंसो माबायदिथाय दिना लामा सामा अखा हाबाथ' बिराद जारला जागोन जोंना राइड खालामनाया जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय उदालगुरिसिमावहाय 212 किल'मिटार दं दा जोंथ' बारा स्पिडाव थांला ओमफ्राय आंना बाइकनि टायाराबो बारा मोजां नंला गाज्रि जाबाय आं निउ इयारावसो गोदान होनो सानगासिनो दङ दा नैबे मोनसे राइडखौहाय कमप्लिट खालामना फैग्रोनोसै ओमफ्राय गोदान लागायनोसै टायारखौहाय आरो जोंना जानुवारियावहाय राइडार्स मिट दङ जानुवारियावनो जोंना मोननै दङ राइडार्स मिटआ शिलंआव मोनसे ओमफ्राय टुरा रड गार' हिल्सआव मोनसे दङ चलो भाई दासिमबो नुबाय दिना एकदमबारे क्लियारानो जायाखै दाबो खुहायै दङ माबोरै जाखोथाय दिनैसो दिना जों राइड खालामनायावसो मोजाङै मोजां सहैबानो जाबाय उदालगुरिसिमाव दिनैहाय उदालगुरियाव थाङिया 1 इयारानो जाबाय आङो नै दिनैसो उदालगुरिखौ नुहैफिनसिगोनलाय जिखुनु नुहैसिगोन दिनैहाय चलो भाई चलो चलो खाथिया लामाजों फैबाय नै ओरैहाय तामुलपुर बासुगाव लामाजोंहाय ओरै बरमानिफ्राय डाइरेक्ट तामुलपुर जों गादेरहैयो ओरैहाय रङियाजों थांबा एसे गोजान जायो लामाया बिनि थाखायनो जों ओरै बारस'बाय ओरैला एसे टाइमाबो सेभ जायो आरो थावाबो एसे सेभ जायो खिन्थु हाद्रि जानाङा आरो नै बिदिनो गामिनि लामा ना एकदम लामायानो फिसासानो खाथिया लामाजों फैबायथाय बिदिनो नै 1200 बोसोर मोनबाथाय एकदम दासो नै सिसि ब्लक जाबगासिनो दं जाबाय ना थांजायो नै आरोबा लासै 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 दासो गोदान जाबगासिनो दं नै सिसि ब्लक एबारसो बरिया जासिगोन लामाया बिथिं खस्थ' मस्थ' बारनो हाबोबाय जों दा तामुलपुर मोनफैबाय नैबे ओरै राइटथिं थांनाया रङिया जों ओरैहाय गिदिंना फैयोमोनब्ला नैबेजों फैगौमोन लामाया ओमफ्राय दा जों बारस'बायना ओरैहाय बरमाजोंहाय दा मोनफैबाय तामुलपुर नाग्रिजुलि 15 पानेरि 43 उदालगुरि 62 दंबावो नैबेनिफ्राय उदालगुरिया 62 किल'मिटार दंबावो 1 आवारानो लाबावगोन जोङोहाय बेनिफ्राय नाग्रिजुलि टि गार्डेन ओरैबायदि मोजांखा बिराद गुवार बेवहाय नै बिथिं दै होगासिनो दं नै बारनि बार दालां
जों दा बारिबाद मोनफैबाय बिनिफ्राय हरिसिङाया 34 किल'मिटार दंबावो जों हरिसिङावहाय हरनैसो थाहैगोन ओमफ्राय बिनि उनावहाय जों तेजपुर थांगोन नोंथांमोना नुगोन आंनि भिडिअ'आवनो ओमफ्राय जों दा बाव दसे रेस्ट लानानैहाय थांनोसै हरिसिङावहाय आरो आंना बाइकआ सेना एकदम कडकटा गाबगासिनो दं बेखौहाय सेन लुप लागायनाङा एसे सेन स्प्रे होनि नै दा जाला नै रानजोब्बाय बेखौ मुथुलनि बोथोराबो गुसु आंनाथ' मा होनो बिदिखौ उइन बाइजारबो गैया जा बार बुयो गुसुथार दिनैनि दिना मानो जाखो बेनो बे सान्दुंबो दुङा माथो खिन्थु मोजां आरोखि ना मोजां मा दोनबावनाय ने दिनैनि दिना न'निफ्राय ओंखारजेननायनिफ्राय बेनो बे ना सान्दुं नुदों ना मोजां बोथोरा क्लियार जादों नै नायनो हागोन नै माबायदि नै दाबो बिदिनो दं मोनानोबो रोङा जाबाय सेना दासो मोजां जासिगोन सालायनोहाय बाइकआ मचुल नोंना नाङा ना जोंना ब्रना नाङानो नै नाङा गोदानसोखा बाइकआ बेना मा जादों बाइकआ गोरान मस्त' लेथ्रा जाबोबाय र' लामाया एसेबारे एसां गाज्रि सिंस्रि सालो जोब्बाय आरो आंना उदालगुरि थाङो उदालगुरियान स्टाइल रायलायबाय ना नोंलाय उदालगुरिया फैनानै रावाबो सालायबाय आंनिया मस्त' नायलानो एखेबारे हाब्रु रेजेरजोब्बाय होनदों नामा सिं सानाय जाले सेन स्प्रे होनानै नै दासो मोजां जाफिनबाय बाइकआ स्मुथ खारफिनबाय रायन' इक'रिजआव थांग्राया बेनो नै जों फैफिनब्ला हाबलांनोसै टाइमखौ मोजां मिलायनानै बोसोरसेयानो जाबाय आं बेवहाय फैनानैहाय रायन' इक'रिजआवहाय बिराद गोसो दं थांनोहाय नाजाथारगोन थांनोहाय जेब्ला जों उदालगुरि ओमफ्राय तेजपुरनिफ्राय रिटार्न जाफिनो अब्ला हाबलांनोहाय नायनोसै समफ्रा माबायदि जायो उदालगुरि 19 किल'मिटार दंबावो नै 19 किल'मिटार ओमफ्राय जोंनाथ' बारा गोजान गैला हरिसिङाखौथ' मोनग्रोयो उदालगुरि टाउननि सिगां थ' गाइस फाइनालि दा मोनफैबाय ने उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय दा जों दङ हरिसिङा थाराइबारिनि ब्र' बसुमतारी ब्र' बसुमतारी ब्लग ब्रादार बियो जोंखौ लायस'बाय ससे हरिसिङानिफ्राय ना आं नेगासिनो दंखायोमोन माने नोंसोर थाब फैगोन होननायखाय थगायबाय अलवेज लेट जाखायो नामा आं लेट बिराद लेट फैबाय माने बिराद लेट फैबाय नेहोबाय बिराद आं तेजपुर थांना फैलायलायबाय बिराद गोबाव नेबाय आं थेंक इउ ब्र' जोंखौ ससे लायस'नो औ दे जेबो नङा वेलकाम ओमफ्राय जों गाबोन बहाबा थांगोन गाबोन ओरैजाय भैरबकुन्द थांसै भैरबकुन्दनिफ्राय ओमफ्राय गोदान पार्क बानायदोंनो आंबो थांफेराखै खनसेल'सो थांखानाय ना आंबो ओमफ्राय बिदिनो गिदिङाखै आरोना भैरबकुन्दआव खनसे जायगानिब्लाबो ने जायगानि बारा गिदिंनाय जाया औ जिखुनु जों थांनोसै गाबोन भैरबकुन्दआवहाय अबाव मा जायगा दं मा जायगा गैया औ खरामरबो थांनो हागोन औ खरामर लिसिं थाङोबा खरामरबो हाबफैखाबाय औ जिखुनु गाबोनहाय अखानायग्रोसै नामा अखानायग्रोसै सिबलाबायनोसै ओमफ्राय अबाव रोङो लोगो मोनला रायलायदो जाय लोगो मोनला आंखौ सिनायो बिसोर रायलायबानो जाबाय सोर फेन सोर साबसक्राइबार दा बर' राइडारनि लोगो हमदो गाबोन ना जागोन ओमफ्राय नै ओरै ब्रादार सनिया एकदम बेनो फार्स्ट टाइममोन बेनो राइडआ ओमफ्राय दा नों माबायदि मोन्दों जेन'बा राइड खालामनानैहाय मोजाङानो आरो मेङो बिराद मेङो स्कुटिजों फैखांबाय आं फैनाया बेयावनो बाइकजों बिराद मेङो आरो बाइकआ हेभि जाबायना आंना ओंखायनो बिराद मेङालै मेङो आरो गेस जासोगारो बिरादनो नायजेला आंखौ ओंखाम जाहोबोआखै जों ओंखामखौ फुङाव जाना फैखादों ओमफ्राय एकदमबारे बेना उदै गेस जाहैबाय दा ओमफ्राय मोनसे जायामोन फुङाव जायाबा खिन्थु इयो थैबोसिगौमोन ना लामायावहाय थ' गाइस अब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै